Sabari sana जायाखै हासबाय दालि Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो रायजोफोर दिनै गामिनि थानसालियाव फैदो आरो ओंखाम गोरलै जानाय फोरबो दङ ओमफ्राय नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअखौ एसे दिन्थिलांगोन स लोगोफोर अन्नानै नायलांबाय थादो दिनैनि हाबाफारिखौ
Mahasangkara Nang baby ang sulimay na uwiya Mahasangkara Ayo ayo may namuray na Kulay dinay lang esay Serangay na kora Ayo ayo may namuray na Kulay dinay lang esay Serangay रायजोफोर दायो आरज जोब्बाय प्रसाद जागासिनो दङ गासैबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा ओमफ्राय आं गोदानै फैदोंबोला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय दा प्रसाद जाखांबोला ओंखामबो संदो आरो ना संदो रायजोफोर ओंखाम गोरलैदो ना जागोन स' लोगोफोर नायलांबाय थादों ओंखाम जानायखौबो नोंथांमोननिफ्रायसो दिन्थिलांसै ओमफ्राय नै प्रसाद बोन्दो आरो सबनोबो न'आव थफ्लासे हरनाय जागोन पेक खालायगासिनो इथिं ओमफ्राय जागासिनो दङ माखासे सबाय दालि नांगौ ना माला होलाय गोथाव ना गोथाव संख्रिया गैया आं लाबोदों